नै मेसिनावनो बन थिखोलायबाय ट्रेक्टराव ओइयाव बयलाराव बन होसिन आरोना बन थिखोगासिनो लागायलागासिनो बन थिखोगासिनो आरोना ट्रेक्टराव ना रामाएंगे ना रामाएंगे बोराली ಕೂಪ್ತು टाइम ಇಲ್ಲ गारियाथ' बोरायनाय जाखाबाय लड होयो आरोना गारियाव बननि बना नोगोर दङ नै गारि गंसे लाबोबावबाय स्रां-स्रांथार ओइ फुरना बयलारमोन आरोना गुन्दैनिमोन आरो दंफां गुन्दैनिमोन आरोना इयो उखुन्दै खुग्रा गोजौनि ओरै पावार अफिस आरोना थिखोगासिनो लड मोनसे जासिगोन लड मोनसे जासिगोन गारियाव होलागासिनो लागायलागासिनो आरोना जाथारसिगोन ओरै नायलागासिनो आरो मानसि बेयो मालिक बिगुमै सासेया आसामनियानो बर'आनो रायलायलागासिनो आरोना नायलांबाय था बिदिनो बरिया ट्रेक्टर बोरायनि बन थिखोनाय जाबाय आरोना बना एबार सालायसिगोन गारिखौ सालायग्रायाबो आंसो डिउटि टाइम जाबायमोन सालायनाया गबायमोन नै बन माने मेचिनाव गैया आरोना बना होसिन आरोना एबार Amila. 이거 치근하구나, 이거. गारिया फामानो गैया रामा आएंगे ना रामा बालपरा कोरला टाइम आइछ ना प्रश्न ಇಲ್ಲ ना बोटला
बर'नि थैना नुवाखै गोथां गोथां गारखोलाबायखादों ओइ बियाय नाहरदोलै ओरैजाय साथामजों होलागासिनो आरोना ओइयावनो सोयो बै बयलारावनो दा सोनायखौ देखायगोन र' आं नोंसोरनो गारियानो पाम्प गैला पाम्प खम बिदिनो सालायो हरसे नायानो सालायग्राफ्रा फाग्लासो पाम्प होनो नागिरदो र' गारि साखायाव नालेंखर बारि दङ जायाखै होखांबाय एबार सालायफिनसै खननैल' रोगानो हाबाय बेनो बिसोर मोननायानो खामानि होयो आरोना आसामावथ' गैखाया बिदि औ लाबाय आरोना जिजा लाबाय आरोना एबार मा बेयावनो सोयो एबार मेचिनखौ बेयावनो सोगोन दे एबार आं खोन्थानि र' मटर बार थांग्रा ओरै गारहरगासिनो बन सासे मिटार दावखोगासिनो मिटार बेयावनो सावो आरोना बनखौहाय बाब रोहो रोहोथार ओरै फाङो बोरै बियाय मावनो खामानिफ्रा ख्रेब ख्रेब बोराय बायदि मावफ्लाबाय थानांगौलै बियाय नङाबा गुन्दै मोनजाया मावाबा बिसोर सानै सोयो आरो इयाव बै बयलारावनो हरनिया थांबाय ओरै नालेंखर बागान दं खावना जालाबायो फाग्लाफ्रा मैया थाइब्रै खावबावबायसोनो गोरलै माने गरमबाथाय माने बिदै लोङो आरोना लागायो जायगाफ्रा बरियाथार र' आरो गंब्रैसो रोगाना होलांबावगोन बेखिनियानो आरोना बे मेचिननि खामानिफ्रा बे खामानिया बेनो आरोना स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो माबोरै मोनदों तामिलनाडुआव खामानिफ्रा बोरै मावो नुखाबाय जानांगौ लड होबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामलायदो बर'जों बर' जाहाथे आंबो खामानि मावनायफोरखौ देखायनो हायो लोगो मोनगोन उननि भिडिअआव नोंथांमोना नायबानो जाबाय एसेनोसै आरोना बेनो आरोना